खुलुमबाय आंनि मुङा बाबुराम बसुमतारी गामिया थारायबारि आरो पस्ट अफिस सरायखला आरो डिस्ट्रिक्ट क'क्राझार आं 2005 निफ्राय एम्फौ फिसिनायखौ आं जागायजेनदोंमोन बे एम्फौ फिसिनायाव आंहा सिगां समाव जायगा गैयामोन न' बां गैयामोन नाथाय सरकारनि तरफनिफ्राय आरो डिपार्टमेन्टनि तरफनिफ्राय आं न' मोननानै दिनै सिगांनिफ्राय बांसिन प्रडाक्शन खालामदों नै बे 2014 निफ्राय आङो सरकारनिफ्राय न' मोननानै बे न'आव गासिबो एम्फौ फिसिजोबनो हादों आरो बे जायगा थोयैनि थाखाय बे डिपार्टमेन्टनि मानसिया फैनानै आरो बेनो माबा मोनसे सुबिदा होबावनांगोन होननानै आंखौ सरकारा बे एम्फौ फिसिनायाव मा नांगौ बे जिनिसखौ आंनो गासिबो सरकारनिफ्रायनो हरजोबनाय जादों एम्फौ फिसिनायनि गेजेरजों आङो दिनै दिल्लीसिम सहैनो हादों आरो श्रीमती ईरानीनिफ्राय प्रग्रेसिभ रियारार हिसाबै आं बान्था मोननो हादों आरो अल आसाम आरो नर्थ इस्टआव आं नाम खामायनो हादों आरो हारिनि हारिमु आसार खान्थिफोरखौ आं लाखिनायनि थाखाय आरो आंखौ सरकारनिफ्राय साबायखर बावबावदों बिनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो आं न'खर संसारखौ बे एम्फौ फिसिनानैनो आं मोजां सलायनो हागासिनो दङ आरो आं नाजाबावगोन सरकारा आंखौ अननानै हाजासिम सहाय होदों जेब्ला आंबो बे सरकारखौ नाम लाखिनो नाजागोन आरो आंनि न'खर खुंनायावबो जाहाथे मोजाङै मोजां आं बे एम्फौ फिसिनायजोंनो न'खर संसारखौ मोजाङै सलायलांनो हायो आरो बांसिननिफ्राय बांसिन प्रडाक्शन खालामनो हायो बेखौ आं नाजागोन दा आंखौ बिटिआर सरकारा थोजासे सहाय होनायनि थाखाय आं बिटिआर सरकारखौ आं थेंक इउ खालामो।